हेल' लोगोफोर, गुड इभिनिं टु you. लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय आरोना लोगोफोर। थ' दिनैनि भिडिअ ओरैबायदि दुखु गोनां, रागा जोंथाव लोगोफोर, लाजिथावथाव जोंनि बर' हारिनि थाखाय आरोना। नोंथांमोना थांनायाव, फार्स्ट अफ अल, नोंथांमोना थांनायाव नायनानै बुजिखाबाय जे आं मानि थाखाय भिडिअ बानायदों। लोगोफोर, थ' इसेबां लाजिसिं सिं, इसेबां दुखुनांथाव, लाजिसिंखौथ' बाद हो, दुखुनांथाव। लोगोफोर, नोंथांमोना थांनायाव नायनानै बुजिखाबायना, नैबे हिनजावखौथ' बयबो सिनायखाबाय आरो नैबे गथ'खौबोथ' बयबो सिनायखाबाय जे मा मानो रुंसारि जानानै थांखो। थ' लोगोफोर, जोबोद दुखुनि बाथ्रा बेनो जे सासे बिफाया हिनजाव गदाय लाबोबाय, नाथाय बिनि फिसाखौ माने नैबे हिनजाव गदाया माने सैया, बायदिसिना बेफोरबायदि मेगन सायो। जोंथ' बयबो मिथिखायो जे बिमा गदायफ्रा माबायदि खालामो गावनि फिसाफोरखौ, फिसा माबा गिबिफोरखौ। थ' जोबोद दुखुनांथाव लोगोफोर, आं जोबोद दुखु मोनदों दिनै, माने भिडिअ बानायनांगौ जादों लोगोफोर, दुखुजोंनो। माने नैबे अन्थाव बाथाव गथ'खौ माने बेफोरबायदि जिनाहारि, जिनाहारिथ' नङा, बेफोरबायदि आस'खान्दा बेफोरबायदि बुथारबाय, अना खाना अनागारि बुथारबाय। बेसेबां दुखुनांथाव लोगोफोर, नंगौना नङा? स' जोबोद जोबोद दुखु नाङो आरोना। आं जोबोद दुखु मोनदों लोगोफोर, नैबे गथ'खौ, अन्थाव बाथाव गथ'खौ मानो बेफोरबायदि माने बिमा गदाया बेफोरबायदि अना खाना बुथारखो ना? जेसेबांनाखि नासयमोन, खिन्थु बिदि मालायनि जिउखौ बेफोरबायदि बरबाद खालामनो नाङामोन। दा बेनाव बेसेबां फाब। दा बियो बे फिसा गथ'खौ, माने बे गावनि फिसाखौ, जे गावनि फिसा असे नङाबाबो गावनि फिसाखौ बेफोरबायदि बुथार जायोबा माबायदि मोनगोन? जेन'बा नोङो मालायनि फिसाखौनो बुथारबाय, अब्ला नोङो गावनि फिसाखौ बुथारबा नों माबायदि मोनगोन? नोङो साननानै नाय, बेसेबां दुखुनि बाथ्रा, बेसेबां दुखुनांथाव ना लोगोफोर। जोबोद दुखुनांथाव, बिखा गावगोन आंहा बेफोरबायदि अन्थाव बाथाव गथ'खौ जे गावनि फिसायनि थाखायनो माने बेफोरबायदि मेगन सानानै जे बेफोरबायदि जबरजस्ति बेफोरबायदि साजा होनानै बुथारबाय, संख्रि होनानै मानानै हाना, आखाइफ्राव हानानै, संख्रि सारना होनानै नै बेफोरबायदि बुथारदों होननाय खोनादों आरोखि। जोबोद दुखुनांथाव आरोखि, गाबनो ओंखारो, गाबनो ओंखारो आरोना लोगोफोर, बेफोरबायदि माने भिडिअफोरखौ नुयोबा, बेफोरबायदि निउसफोरखौ खोनायोबा। थ' लोगोफोर, नोंथांमोना मा सानो लोगोफोर? कमेन्ट खालाम लोगोफोर। आंनि बुंनाया राइट ना रं? बेफोरबायदिया माने खालामनांगौआ माने इलिगेल ना लिगेल? नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो लोगोफोर। बेसेबां दुखुनांथाव ना लोगोफोर। सासे हिन्जावा सोरनिबा हिन्जाव गदाय जाहैबाय, खमसे खमथ' मोजाङै मोजां मिलायनानै जा, संसार जा, नंगौना नङा? बे गथ' सासे उन्दैया मा बेसेबां जानो बेलाय? बे जागारग्रा नङा बियो। माने जाय मानसिया बिफा बेसो बुजिगौ, माने गावनि फिसाखौ खांनो थाखाय बेसेबां दुखु खस्थ'। थ' बेफोरबायदि खालामना होनो नाङामोन आरो हिन्जाव गदाया। दा बियो गावनि गथ'खौ बुथारनानै बियो मा मोनखो? बेसेबां दुखुनांथाव। बियो थैजासिम बियो सुख सान्थि मोनजानाय नंला आरोना। बियो साव मोनबाय, माने बिनि गोसोआव माब्लाबाबो गोजोननाय गैया। बे गथ'खौ बुथारोबाबो बियो जेबो माने बिनि जिउआव, लाइफआव गोजोननाय गैला आरोना। थ' बेखायनो लोगोफोर, आं दिनै जोबोद दुखुजों माने भिडिअ बानायनाय जादों लोगोफोर। बेफोरबायदि जाबाय थायोबा जोंनि बर' हारिया मा जानांगौ? गावजों गाव बेफोरबायदि गावनि गथ', गावनि जे फिसायनि हिन्जाव गिबिनि फिसा, बेखौ बुथारनानै बियो मा मोनखो? जोबोद दुखुनांथाव। आरो बे नङा, बेल' नङा, गोबां मानसिफ्रानो बेफोरबायदि खालामखुमागासिनो दङ। जोङो जे सासे सानैखौल' मिथियो, जे ससियेल मिडियाफ्राव नुयो, नाथाय सिरि सिरि बेफोरबायदि बेसेबां जाखुमायो ना लोगोफोर, जोङो सानब्लाबो सानथ्र'नो हाया आरो मिथिस'नो हाया। थ' लोगोफोर, आं जोबोद दुखु मोनदों लोगोफोर, बेफोरबायदि माने गावनि फिसाखौ बेफोरबायदि अनागारि बेफोरबायदि बुथारनायखौ। बेफोरबायदि जानो नाङा आरोना हिसाबाव। आं जोबोद दुखु मोनदों लोगोफोर, जे आं मा खालामनो दा, जोबोद दुखु मोनदों आरोना। थ' बेफोरबायदि खालामनो नाङामोन आरोना हिसाबाव। आं जोबोद दुखु मोनदों लोगोफोर। नोंथांमोना मा सानो लोगोफोर? कमेन्ट खालाम लोगोफोर। बेफोरबायदि जाबाय थायोबा जोंनि बे उन्दै उन्दै गथ'फ्रा मा जानांगौ? बिसोरबो बेफोरबायदिनो सोलोंलांगोन जे सानसे समाव बेसोरबो हाबा जागोन आरो बेफोरबायदि काहानिफ्राव गोग्लैनो हागौ आरो बिसोरबो बेबायदिनो ओइ बिदि बिदि मानसियानो बेफोरबायदि फिसा गदायफोरखौ बुथारदों, फिसा गिबिफोरखौ बुथारदों, नै बेफोरबायदि जाहैयो आरोखि ना। थ' बेखायनो बेफोरबायदिखौ माने स्टप खालामनांगौ आरोना। जोंनि बर' हारिया अन्नानै प्लिज बेफोरबायदि, नोंसिनि दुखुआनो जोंनिबो दुखु, बैनि दुखुआनो जोंनिबो दुखु, बेफोरबायदि आरोना। दा नैबे हिनजावा, जाय मानसिया बुथारदों, बियो मा सुख सान्थि मोनजागोन? बियो मालाबाबो सासे मानसिनि जिउ जानानै बियो मालाबाबो संसार मोजां मोनजाया आरो बेनि गोसोआव मालाबाबो गोसो खुसि रंजानाय मोननाय नङा। थैजासिम बियो माने दुखुआवनो थाबाय थागोन आरोना। बेयो मोनसे इसोरनि साव आरोना। थ' जोंहा बयबो भगबान दङ, इसोर दङ। बयबो जोंखौ जों बयखौबो माने इसोरा नाहरबाय थायो जे जायफ्रानाखि गाज्रि मावो बिसोरनि थाखाय माने फाबा आलदा लिरखानानै दोनखायो आरोखि ना। थ' नोंथांमोना गाज्रि मोनदोंबा लोगोफोर, गाज्रि मोनदों होननानै कमेन्ट खालामहर लोगोफोर। आंनो जेबो नङा लोगोफोर, नोंसोर जास्ट आंनो आंजों माने कम्पेयारल' खालाम, आंजों माने जेनेबा खोथा बाथ्राल' रायलायलाय, जे चाट खालामलाय लोगोफोर। अब्लानो मिथिगोन जों माबायदि जोङो थांनांगौ, माबायदि न'खरफोरखौ खुंनांगौ, बेफोरबायदि आरोखि ना लोगोफोर। आं जोबोद दुखु मोनदों नैबे भिडिअखौ माने नुनानै, जे फट'फोरखौ नुनानै बा निउसफोरखौ मिथिनानै जोबोद दुखुनि बाथ्रा लोगोफोर। बेफोरबायदि जायोबा जोंनि बर' हारिया जोबस्रांलांगोन गावजों गाव। थ' बेफोरबायदि जानो नाङा आरोना। नैबे हिनजावा दायो मा सुख सान्थि मोनजाखो? दायो बेथ' जेलाव थांनांसिगोन आरो बे थांखाबायानो। आं खबरखौ मिथियाखै, नाथाय बियो आं सानदों डाइरेक्ट नैबे हिनजावा जायनाखि गावनि फिसाखौ सिथारदों, गावनि फिसा गिबिखौ सिथारदों, बियो जेलाव थांखानांबाय आरो थांथारनांगोनबो आरो बियो गावनि साजाखौ, गावनि दायनि गोरोन्थिनि साजाखौ मोनथारगोन। थ' लोगोफोर, आं दिनै बेखौनो नोंथांमोननो फोरमायहरदों लोगोफोर। थ' thank you so माच लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर। Bye bye, see on next video लोगोफोर।